लोगोफोर गुड मर्निं बियो जोबोर फुं ओमफ्राय आङो दा मोसौ खानो फैदों आरोना मोसौ खानो फैनायजों लोगोसे आं मोनसे भिडिअ खालामनो गोसो जाबाय इमिडियेटलि ओमफ्राय गोसो जानायजों लोगोसे आरो खालामबायबोआनो जाहैबाय ना बन्दु जों ओरैनो थानाङा दे जोङो फुंफ्राव खामानि मावनांगौ बिदि मर्निं वाक जायो आरोना बेबायदि थागोर जायो देहाफ्रा नाथाय आं दा आं मोनसे बाथ्रासो शेयार खालामनो गोसो जादों नोंथांमोनजों जे जोङो लाइमोनफ्रा माने गोग्गो लाइमोन समाज जों माबोरै दानो हायो गोग्गो लाइमोन समाज दानायावहाय जोङो सासे लाइमोना माबायदि रेसपन्सिबिलिटि दं मा दायथ' दङ जों बेखौहाय एसे साननांगौ गोनां दं आरोना जोङो ओरैनो सानना मुङा ओरैनो थाबाय थायोब्ला मा जानो ना जोङो सेन्सआव फैनाय नङा बेबायदि लाइमोनफोरा दा जोङो लाइमोन जानायखाय जोङो लाइमोन गोग्गो समाजखौ जों माबोरैहाय दानो हायो ना जों बेखौ एसे सोलोंनांगौ दं आरो दा आं बेनि सोमोन्दै फंनैसो बाथ्रा बुंनो नागिरदों नोंथांमोना खोनासंनो हागोन आरो ना लोगोफोर लाइमोन गोग्गो समाजनि सोमोन्दै आं फंनैसो बुंनो गोसो जाबाय आरोना इमिडियेटलि आं गोसोआव फैबाय जे बेनि सोमोन्दै बुङोब्ला बिराद मोजां जायो होननानै जे जोङो लाइमोन जानानै जे लाइमोन गोग्गो समाज दाफुंनायाव मा रेसपन्सिबिलिटि दं मा दायथ' जोंहा दं बेखौ जोङो सासे लाइमोन जानानै मिथिथारनांगोन आरोना मिथियाब्ला मा ओंथि गोनां जानो जोंनि लाइमोन समाजा ना सासे लाइमोन कारापसन जायोब्ला ना सासे लाइमोना काराप जायोब्ला गासै लाइमोन समाजानो माने काराप जायो जों बेखौ मिथियो आरो मानो होनना बुङोब्ला जेरैहाय मोनसे बाथ्राया जोंखौ एगजामपोलाव मोजाङै खोन्थायो जे थाइसे सेवनाय मा होनगोन थाइजौआ मोनसे बस्था बा मनानि गासै थाइजौफोरखौ नस्थ' खालामफाजोबनो हायो होननाय बाथ्राया बेजों जोङो मोजाङै मिथिनो हायो दा जोंहा जाहैबाय लाइमोन गोग्गो समाज दानायाव जोंहा मा रेसपन्सिबिलिटि दं जोङो मा जानांगौ माबायदि जोङो केरेक्टारनि मानसि जानांगौ बे आरो बाथ्राया फार्स्ट अफ अल बुङोब्ला जोङो गोग्गो समाज होनना बुङोब्ला जोङो गोसोआव फैयो केरेक्टार मानसिनि केरेक्टारा माबोरै जानांगौ जोङो सासे लाइमोना मा केरेक्टार लानानै जों देखायनो रोंनांगौ बे आरो आंनि साननाया एसे आलादा जानो हागौ आरो नोंथांमोननि साननाया एसे आलादा जानो हागौ खिन्थु पइन्टआ मोनसेयानो जागोन आरो नोंथांमोननि साननाय आरो जोंनि साननायजों खोथाया जाहैबाय गोग्गो समाज होनना बुङोब्ला केरेक्टाराव फैयो जों केरेक्टारनि खौहाय लाबोनांगौ गोनां जायो आरो केरेक्टारखौ लाबोनांगौ गोनां जायो होननाया ओरै जाहैबाय जे मानसिनि केरेक्टार नोङो मा केरेक्टारनि मानसि जानानै देखायलांगोन बे आरो आङो सिगांबो बुंबोदों आरो दाबो बुंगोन जे जोङो साफ्रोमबो पजिटिभिटि जोंनियाव थानांगौ माने नंगौखौ बुंनाय थारखौ बुंनाय थार गोसो लानाय बेबायदि जोङो बेबायदि टाइपनि जानांगौ आरोखि मानो होनना बुङोब्ला ओरै जायो जेन'बा नोङो पजिटिभिटि मानसि नङाब्ला नोङो नेगेटिभिटि पइन्टजों लाबाय थायोब्ला नोङो हमना लादो सासे मानसिखौ नोङो नोजोर खालामदोलायनो ना नोंथाङा जा जायगायाव थानानै बे भिडिअखौ नायदों नोंथाङा बे जायगानिफ्रायनो थानानै नायहरनो हागोन जे नङाब्ला आं मोनसे एगजामपोल होनोसै जे नोंथाङा आंनि सोमोन्दै सानदो जे जानो हागौ नोंथाङा आंखौ सिनाया बा आंखौ सोरबा जानो हागौ सिनायोबो जानो हागौ बा सिनायाबो जानो हागौ जाय हक बाथ्राया जाहैबाय नोंथाङा आंखौ ओरैबायदि मोननै जायगायाव थानानै नायदो जे मोनसेया जाहैबाय आं फार्स्ट अफ अल नेगेटिभिटिनि सोमोन्दै बुंनोसै नोङो आंनि सोमोन्दै सानदो नेगेटिभिटि सानदो नोङो ओरैबायदि सानदो बे सासे जाम्बा साइस गैयि मानसियालाय मा बोसोन होनो हागौ बेलाय जाम्बासो बियो मा रोंगौ बिलाय गावखौनो गोरों सानदों बेबायदि आरोखि बेसेबां फरायनाय जाखो बिलाय साइस गैया बाइस गैया बेबायदि साननानै नायदो आरोखि अब्ला नोंथाङा मिन्थिगोन बियो जाम्बासो बियो जेबो केरेक्टार लुज माने जेबो आखुथाय गोनां नङै बियो माने साननो रोङै ना जाम्बा स्टाइलाव नों आंखौ दोनदो आरोखि होमब्ला नोंथाङा बेबायदि सानना नायला नों आंखौ जाम्बायै नुगोन आरोखि नों जेरै सानो ओरैबायदिनो नुयो माने मानसिया
नों आंखौ बेबायदि सानना नायबायला नोङो बेबायदि नुखागोन जाम्बासो बियो बाथ्रा बुंलाबायनो फैदों गोदाव सोराव गावनोबा रोङा बेबायदि साननानै नोंथांमोना आंखौ बेबायदि बुजिना लागोन आरोखि दानिया मोनसे पइन्टआव फैदोलाय नोङो पजिटिभिटि मानसिब्ला नोङो थारखौनो साननोब्ला दाना आंनि सोमोन्दै ओरै सानदोलाय जे बिथाङा बिराद मोजां मानसि बियो जा गाव गोरों बेखौनो ससियेल मिडियानि गेजेरजों लाइमोनफोरखौ बानजायनो नागिरदों बिराद मोजां खामानि मावदों बेबायदि सानदोलाय दाना गावनाव एसेल' गियान दंब्लाबो ना गोबां गोरों मानसिफोर दङ गोरों मानसिफ्रानो बुङाखै बे एसेल' गोरों मानसियानो एसेल' मिन्थिनाय मानसियानो बेबायदि बोसोन होनो हादों बिराद मोजां होननानै सानदोलाय अब्ला नोंथांमोना आंखौ बेबायदि नोजोर नायोब्ला बिराद मोजां नुसिगोनलाय खारन मानसिया मोननै जायगायाव थायो आरोखि ना साननाया जोङो मोनसेयाव थानांगौ पजिटिभिटि थारखौ साननो हानाय बेबायदि गियान थानांगौ आरोखि ओमफ्राय जोंहा आङो लाइमोन समाजनि सोमोन्दै होनदोंमोन नालाय गोग्गो लाइमोन समाज नोंथांमोना गोग्गो लाइमोन समाज दानायाव बे मोनसे पजिटिभिटि बे माइन्डजों जोङो खारनांगौ मोनसेया जाहैबाय आरो गोग्गो समाज दाथारनांगौ होनना बुङोब्ला नोंथांमोननि केरेक्टार जोंहा केरेक्टारा थिग जानांगोन आरोखि नोङो मा दायथ' दं नोङो माबायदि टाइपनि मानसि जानांगौ बेखौ नोंथांमोना मिथिनांगोन जे ओरै जायो जे मोनसे गोग्गो लाइमोन समाज दानायाव माने नोंनि पजिटिभिटि केरेक्टारा मा जानांगोन नोंनि रायनाय होननाय मावनाय दांनाय नोङो देखायनो रोंनांगोन माने लाइमोनफोरखौ नोंनि उन्दैफोरखौ नोङो जाय हक गेदेरफोरानो जाथों नोङो बुंनो रोंनांगोन आरोखि नोंनि रायज्लायनाय होननाया एसे आलादा जानांगोन गुबुन बै केरेक्टारलुस मानसिफोरनि फ्राय आरोना नोंनि केरेक्टारा एसे आलादा टाइप जानांगौ आरोखि ना जोङो मोनसेल' लामायाव थाबाय थानो नाङा माने गोबां मानसिफोरखौ नुनानै नोङो सोलोंनो नाङा नों एसे आलादा टाइपनि जानांगौ ना बेबायदिजोंसो जोंना नोंनि केरेक्टारखौ जों सिनायो नोंनि रायलायनाय होननाय बेजोंसो मोनसे प्रसार आरोना नों प्रसार खालामनांगोन नोंनि केरेक्टारखौ बिथाङा बिराद मोजां केरेक्टारनि मानसि ओरैबायदि मोनसे खोमसि हरावहाय नोङो बायहेरायाव थानानै नायदो बायहेरायाव थानानै नायोब्ला नोंथांमोना मिथिगोन जे अख्राङाव गोबां हाथरखिफोर दं हाथरखिफोरनि गेजेराव अलंबार जेनाखि अलंबार होनना बुङो बे अलंबारखौ जों नुहुरो आरोखि ना अलंबारखौ नुहुरोब्ला मा जायो जोंनि नोजोरा अलंबाराव थाङो हाथरखिफोरखौ नागारनानै अलंबारखौल' जों नुयो आरोना मानो होनना बुङोब्ला बियो देरसिन आरो गोजोंसिन बेनिखायनो जोङो मोनसे अलंबार बायदि जानो हानांगौ आरोखि जे मोनसे गामियावहाय नोंथाङा सासे बिराद मोजां केरेक्टारनि मानसि ना बेबायदि जेरै जों अलंबारखौ नुहुरो बेबायदि नुहुरजानाय जानांगौ आरोखि गोजाननिफ्राय जे उमुक गामिनि जेनेबा जोंनि गामिया गोजोनपुरि उमुक गोजोनपुरि गामियाव ना बेबायदि बुंजानाय जानांगौ आरोखि जोङो गोग्गो समाज जानोब्ला एगजामपोल जानो हानांगौ उमुक बायदि केरेक्टार ला जों बेबायदि बुंजानाय जानो हायोब्ला बिराद मोजां जायो मानसिफ्रा नेगेटिभिटियाव गारनानै पजिटिभाव फैनो नोंखौ नायनानै सोलोंगोन आरोखि बेनो मोनसे प्रसार नोंनि केरेक्टारखौ प्रसार खालामनाय आरोखि नोङो बुंनो नाङा जे आङो बिराद मोजां मानसि आङो ओरैबायदि सादा सिदा मानसि आं जाया लोङा सोबा जेबो आं बेबायदि मानसि होननानै नोंथाङा बुंनो नाङा बुंनायनि गोनांथि गैया मानो होनना बुङोब्ला नोंनि थांनानै सोरजोंबा रायज्लायनाय सोरजोंबा बाथ्रा रायज्लायनायावहायनो नोंनि केरेक्टारखौ मानसिफ्रा मिथिखायो नों बुंनांगौनि गोनांथि गैया आरोखि ना नों सोरजोंबा लोगो हमबाय रायज्लायनायनि गेजेरजों बै मानसिया हमनो हागोन नोङो माबायदि केरेक्टारनि मानसि अब्ला नोङो नोंनि केरेक्टारखौ नुनानै नों बैनि सिगाङावहाय मोजां केरेक्टारनि मोजां राव भावजों नोङो रायज्लायबायब्ला बियो बुजिनो हासिगोन आरो बिथाङा बिराद मोजां केरेक्टारनि मानसि बेबायदि जानांगौ बिराद हस्पिटालिटि होयो बेबायदि जोङो जानो हानांगौ आरोखि आंनि साननाया बेनो अब्लासो जोङो मोनसे
ओनसोलखौ गामिखौ ना जायगाखौ बा न'खरखौ जोङो गोग्गो खालामनो हागोन माने खौसेथि ना बेबायदि खालामनो हागोन आरोखि बेनो गोग्गो लाइमोन समाज गोग्गो लाइमोन समाजा बिराद गिदिर मोनसे रेसपन्सिबिलिटि दं मोनसे गिदिर ससाइटिनि थाखाय लाइमोनफ्रानो गिदिर रेसपन्सिबिलिटि दं लाइमोनफ्रा मा खालामनो हायो आरो मा खालामनो हाया बियो नों आरो आंनि सायावसो सोनारो आरोखि बे लोगोफोर बे बोसोनखौ आं दिनै भिडिअ'जों शेयार खालामनाय जाबाय भिडिअ'खौ मोजां मोनब्ला अननानै लाइक खालामदो चेनेलखौ दानब्ला अननानै साबस्क्राइब खालामब्ला okay for now thank you bye bye and take care